7/7/2024 मायथाइ बेवहाय जोङो बिटिसिनि EM बिथां बरमानि डिग्री कमप्लेक्सआव दा बेवहाय बिथांजों जोङो मोजां गाज्रि माखासे अर्गेनाइजेसन मेटारखौ लानानै एसे सावरायलायनाय जादोंमोन दा बेवहाय जोङो बाक्सा जिल्ला सुबंहाटा अঞ্চলত बाक्सा जिल्ला बड'लेण्ड मुभमेन्ट मार्टियार्स एस'सिएशনৰ আমি আজি একগোট হৈ বিগত 1989 চনৰ বড'লেণ্ড মুভমেণ্টত যিখিনি আমি লাঞ্ছিত ভুক্তভোগী হৈ বহুজন নৰনাৰী হত্যা হৈ গ'ল এই উপলক্ষত চৰকাৰৰ যিটো অনুদান আগবঢ়োৱা অভিযান সেই অভিযানটোক বৰ্তমানলৈকে চৰকাৰ ক্ৰমে চলি আহি আছে আৰু আজি এই নতুন চৰকাৰ বিটিচি চৰকাৰ গঠন হোৱাৰ পিছত চৰকাৰে যিখিনি আৰ্থিক অনুদান আগবঢ়াৰ কাৰণে ৰাজ্যক ঘোষণা কৰি দিছে সেই অনুক্ৰমে যাতে আমাৰ এই বাক্সা জিলাৰ বড'লেণ্ড মুভমেণ্টত যিখিনি শ্বহীদ পৰিয়ালৰ প্ৰাপ্তি যিখিনি আমাৰ 5 লাখ টকাকৈ ঘোষণা কৰা আমাৰ মাৰ্টিয়াৰ্ছ পৰিয়ালসকলক দিম বুলি ঘোষণা কৰিছে তেওঁলোকে যাতে আগন্তুক যিটো বাজেটত অন্তৰ্ভুক্ত কৰাই পেলাই আমাৰ সকলো শ্বহীদ পৰিয়ালক যাতে প্ৰাপ্তি কৰি দিয়ে আৰু সেইকাৰণে আজি আমি এই কথাটোকে জনোৱাৰ জ্ঞাৰ্থত আজি আমি সন্থাৰ পৰা সমবেত হৈ আমাৰ নৱ গঠিত চৰকাৰ তেওঁলোকক আমি আমন্ত্ৰণ কৰিছোঁ বিনম্ৰে অনুৰোধ জনাব বিচাৰিছোঁ যাতে আগন্তুক বাজেটত আমাৰ এই শ্বহীদসকলক দিবলগীয়া ঘোষণা কৰা যিখিনি 5 লাখ টকা যাতে সকলোৱে প্ৰাপ্তি হয় আৰু প্ৰাপ্তি কৰি দিয়ে তাৰ কাৰণে আমি আন্তৰিক শ্ৰদ্ধা জনাই আমি আজি অনুৰোধ জনাইছোঁ জিলাত 73 গিৰি পৰিয়াল আছে 573 জন সদস্য আছে শ্বহীদ প্ৰথমতে 1 লাখকৈ পাইছিলোঁ এই মানে আজি আন্দোলনৰ ঠিক পিছতেই তাৰপাছত আমি আজিলৈকে পোৱা নাই চৰকাৰে ঘোষণা কৰিছে 2 লাখ টকা 4 লাখ টকা আকৌ এতিয়া আৰু 5 লাখ টকা দিয়াৰ ঘোষণা কৰি দিছে এইবোৰ আমি এতিয়াও পোৱাই নাই সেইকাৰণে আমি পোৱাৰ কাৰণে অনুৰোধ জনাইছোঁ এটা বিটিচি প্ৰশাসনে দিম বুলি ঘোষণা কৰিছে তথাপিও আমি আজি তেওঁলোকক জ্ঞাতাৰ্থে অনুৰোধ জনাব বিচাৰিছোঁ যেনেকি অসম চৰকাৰে যদি বড'লেণ্ড मुखंफोरनो 5 लाख करि होनानै जे फोसावबाय बे फोसावनाय लेखा बे रांखौ बिटिसिआ जितियानोखि गावसोरनि आखायाव लांबाय गावसोरनि आखायाव लांखांनायनि उनाव बिटिसि सरकारा 300 जनल' होबाय नाथाय बाकिखिनो रावनो होआसै माने 21,022 जननो होगोन होननानै बिसोर 5 लाख रांखौ होगोन होननानै असम सरकारा जि फोसावनाय लेखा नाथाय बिटिसिआ दानना लांनानै बिटिसिआ दा 300 जनल' होनानै बाकिखिनिखौ दासिमबो गुरुत्व लानाय जों नुनो मोनाखै बेनिखायनो जों दिनैसिम बाक्सा डिस्ट्रिक्ट जोङो सेन्ट्रेल माने दुलाराय मुख्लंआरि नखर आफाद दानानै दिनैसिम जों सरकाराव नारसिनबाय थादों नाथाय मोनफ्रोमबो हानजानि जि सोलिबाय थानाय गभर्नमेन्ट बिथांमोना जोंनि बागै जों साननाय एबा जोंनो अनसुंथाइ होगोन होननानै जि फोसावनाय लेखा बे खामानिखौ जों मावफुंनाय दासिमबो नुनो मोनाखै
बाक्सा जिल्लायाव जोंनियाव दा गासै 537 मुख्लं न'खर दङ बिनिनो माबानो 80 जननो होनाय जाबाय बिथांमोना आगोल बिटिसि सरकार थानाय समाव नाथाय दासिमबो दा आद्रा थालांनाय मुख्लं न'खरफोरनो दासिमबो होनायनि जेबो थिरांथा गैया होननानै जों मिथिनाय लेखा जों दिनै मोनफ्रोमबो सोलिबाय थानाय गभर्नमेन्टखौ जोङो नारसिनबाय थादों नाथाय दासिमबो बेफोरबायदि खामानिया आवगायलांनायखौ जों नुनो मोनाखै दा बे मुंख्लं न'खर जाहाथे दा सोलिबाय थानाय जोंनि बिटिआरनि सरकार आरो असम सरकार बिथांमोना जे 27 जानुवारि खालि जि बिटिआर गोरोबथा जाबाय बै सानाव चुक्ति खालामनाय लेखा जि मुख्लं न'खरारिफोरनो 5 लाखै रां होगोन होननानै फोसावनाय लेखा बे खामानिखौ दा फैगोन बाजेटआव सोसननानै जोंनि मुख्लं न'खरफोरखौ हेफाजाब होगोन होननानै थाखाय जों मुख्लं आरो बाक्सा जिल्ला मुख्लं न'खरारि ओनसोलनिफ्राय जों बिथांमोनखौ खावलायदों आरो लोगोसेयावनो बिथांमोना फोसावदोंमोन जे जायफोरा बड'लेण्ड सोमावसारनायाव मुख्लं जालांबाय ओरैनो जिउ बावनांगौ जाबाय बिथांमोननि न'खरनो माने न'खरखौ सोलिनो थाखाय साकरि होगोन होननानैबो बिथांमोना फोसावदोंमोन नाथाय बेफोरनि बाथ्राखौ बेफोर खामानिखौ मावफुंनाय जों दासिमबो नुनो मोनाखै बेनिखायनो जों खावलायदों दा सोलिबाय थानाय जोंनि बिटिआरनि जि दैदेनगिरि सिट बिथाङा जाहाथे फैगोन बाजेटआव जोंनि जे मुख्लं न'खरारिफोरनो अनसुंथाइ होनानै जोंनि न'खरफोरखौ जौगाखांनायाव हेफाजाब होयो बेखौनो जों खावलायदों